Long live, long live, long live. Hai, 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 hai. Hai, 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 hai. Pura incident mana cengjotono selengo. Entrancing high. Entrancing high. Di prasad long live. Di prasad long live. Ubagara long live. Puri bodol long live. Prasad lai long live. Pura buri long live. Rai khonai. অঞ্চল কমিটি বাই जों दिनै मोमबाति रेलि खायलायखा जे मणिपुराव घटना घटाय थारमाने मणिपुराव इन्सिडेन्टनि बेपाराव जों TWF टिप्रामथा जों मिलिवै खादुमा खायलायखा जों नायो जे मणिपुराव बोरै रफ्रेजागमानि उरफ्रेनायनो फांसि मारनाय बसिनि दाबियाव दङ तै मणिपुरनि जे मुख्यमन्त्री एन बीरेन सिंह बसुगियानि बाङैनो बरने देश हवा अमहायखे घटना घटेवो बनि ब मुख्यमंत्री पदनि ब पदत्याग माखायनाय अमर जों तिनि दाबि खायलायो जों तैबो दाबि खायलायो जे अर बीजेपी सरकार खाय दंगो मणिपुराव किन्तु तिनि कुकी बसं बनिपराय जे मेटे बसंनि बिसिङाव वालाय सगलाय इंलाय तमानि बुलाय तगलाय इंलाय तमानि ब बेलायनि साया चीनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ब कक थाइसेफोन साया बने बेपारतै हानि बांगै जों बेलायनो खादुवो जों हानि बांगैनो जों ताबो मोमबाति रेलि खायो आं अर सानि मा थांनाय अर जे फाइनेरावनो मणिपुराव बमहाय घटना घटाय दं मणिपुराव मेइटे जाति हिनै दंबो बनेपराय कुकी बसं तंलायबो बरक हावो 10% जागा 10% जागाखै मेइटेसो दङ किन्तु बरक 55% बरक दङ कुकी सं बसं दङ नागा सं बसं दङ बरकेनो 45% बरक दङ हापन बरक जागा दखल खायतमनके चिनि त्रिपुरानि हायखे 90% अमायके जों बलं हालंगो बरक तंलाय तंजाबो किन्तु सरकार तमा खायखा मेइटे सावनो अरनि बरकनो गन्डगोल खायनि बाङै बरनो एसटी कैटेगरी वो दानाय अमायके सावै बरने बोट नावै जे अरनि जे कुकी बरक जे बलंगो हालंगो तंलाय तंजामानि बरक फल फकरा कायलै चालाय तमानि उ जागानो सेयानि बाङै बरक चेष्टा खायतंगो अर जागा नुकजाखा जे ताबक बीजेपी सरकार जे खायतमानि अरनि आंचलिक दल बाय जे कुकीनि 10टा सीट दंगो बनपराय नागारनि 10टा सीट दंगो 20टा सीट 60टानि बिसिङाव 20टा सीटनि बिसिङाव जे नागाव बोरै रफ्रेजाखा बा अब मणिपुराव कुकिरावनो बोरै रफ्रेखा हानि बाङै अरनि बीजेपी जे एसटी कैटेगरी कुकी हदि नागा हदि जे एमएलए तंनायराव बरक जतनो बरक अब पदत्याग खायखा बा बरक बीजेपी सरकारनो बरक सापोर्ट खायलिया खलायबै बरक जातिनि बाङै बरक तान फुनुखा आं अर कयनो मुसुगु जे मणिपुरनि हायखेनो चिनि त्रिपुराव बाहायनो जारा बीजेपी खाय तंनायराव जातिनि ताननि बाङै चिनि जाति जखन असुबिदा नाय बरक बाहायनो जतनो बरनि पदनो याकावै बीजेपीनो याकावै तंबायानि बाङै आं बरनो कबाव मुंनारगो अंगेता इसे सावनि मुसुगु जे थानसा ओ थानसा चिनि बुबाग्रानि माध्यमे जों अंगै तंगो जों दाबि दासा मावानि जों जत सालाय तंगो किन्तु ओ जे मणिपुराव बर भाइनो थानसा बेलायनो दरकार बुबाग्रा वानसौ मानि थानसा अमाके बरबो थानसा अंगानि दरकार तमन आगिनि होइतेन अंगानि तमनि हाबन बर ताबक थानसाखे नुजाखा जे थानसाखे तमनि बाङै आं कुकी बसं नागा बसं सनबो हामबाय जानांगौ